हेल' एभ्रिवान गुड इभिनिं दा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै दिनै आंनि चेनेलाव हाजिर जाफैलायबाय। दा बेनो जाहैबाय जाय उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनहा मेट्रिक पास जानानै दं आरो फैगोन समफ्राव 2026 आरो 27 मायथाइयाव जाय बिथांमोना साइन्स फरायनो गोसो जादों बे बिथांमोना फ्रि एडमिसन मोननो थांगासिनो दं आरो जानाय लोंनाय थानाय गासिबो फेसिलिटिखौ फ्रि मोननो थांगासिनो दं खुनु माने खरसा नाङालासिम। बेनिखायनो सुजुग सुबिदाखौ लानानै नोंथांमोनहा जाहाथे गाव गावनि लाइफ दानायाव साक्सेस खालामनो हायो बेखिनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै भिडिअ बानायनाय जाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दा गासै सुजुग सुबिदानि थाखाय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार थानायाव फन खालामनानै नोंथांमोना फ्रि एडमिसन लानो हागोन आरो आरामसे माने कमार्स आरो साइन्सखौ माने फरायनानै माने साक्सेस खालामनो हागोन आरो। दा दिनै जवाहर नवोदय बिद्यालयनि फोरोंगिरि सार बिथांनिफ्रायनो नोंथांमोना A to Z मिथिनानै लादो आरो माने फ्रियावनो एडमिसन लानो सेस्था खालामबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ। औ गोजोन्थों, खुलुमबाय। मोनसे गोजोन्थाव खौरां, JNB क'क्राझार जवाहर नवोदय बिद्यालय क'क्राझार प्रिन्सिपालनिफ्राय मोनसे फोसावनाय हरदों। बे जाबाय देग्लाय 2026-27 सेसननि थाखाय क्लास 11आव जाय बिथांमोनहा साइन्स आरो कमार्स स्ट्रिमाव फरायगोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, माने थोंजोङै एडमिसननि मोनसे खाबु फैदों। बे जाबाय जायफ्रा देग्लाय क्लास 10 पास जाबाय, स्पेसियेलि CBSE स्कुलफोरनिफ्राय, CBSE एफिलिएटेड बिथांमोनहा 60% एबाब जानांगोन। मेथ्स आरो साइन्सआव 60% एबाब बे जानांगोन। फैगौ बे दाननिनो 25 अक्ट'आव जोबथा अक्ट' फर्म साबमिसननि नोंथांमोनहा डाइरेक्ट स्कुलाव थांनो हागोन, नङाब्ला आंबो हरगासिनो दं जोंहा नैबे बुदिराम फंबायनो बे एडभार्टाइजमेन्टखौ। बेनो ओमफ्राय नवोदय बिद्यालयआव फरायनायनि खाबुआ जाहैबाय जुदि एडमिसन जायोब्ला बेयाव थानाय जानाय लोंनाय थाव साबोन गाननाय जोमनाय गासिबो फ्रि मोनजोबगोन बोसोरनैनि थाखाय। बेनो नोंथांमोनहा सोरबाफोर गोसो गुदुंब्ला ज' फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों।